जोंखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै हस्पिटालाव फैदों। थांनाय 20 जानुवारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गौमा आर'ज जादोंमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो थाखाय हग्राजुलि याबनि पानबारि गामिनि नबिन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लानो फैदोंमोन आरो बेजोंनो लोगोसे बे गारियावनो फ्राय 15 जनसो दङमोन। हस्पिटालाव दंमोन, माखासेया रिलिज जाजोब्बाय। नाथाय गुवाहाटियाव थानाय स्वागत हस्पिटालाव बिथाङा 20 खालारनिफ्रायनो बेयावनो एडमिट जानानै दङ। बिथाङा ICUआव दङ आरो गोबां ब्लाड गोनांथि जादों। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सोरबाफोर जुदि ब्लाड डनेसन होनाय सुबुंफोर दङब्ला बेखौ होफैनो हागोन आरो जोङो कन्टेक्ट नाम्बारखौबो होगोन आरो बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो खावलायहरदों। मानो होनोब्ला बिथांमोननि न'खरा गोरिब आरो जोंबो रांखावरिनि नागिरनानै दिहुननो हानाय बेबस्था गैया। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोना एसे एनै जुदि डनेसन खालामोब्ला निस्सय जोङो मोजां ट्रिटमेन्ट खालामनायाव हेफाजाब होनो हागोन होननानै जों आसा खालामदों। बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों। जा एसे हायो गासिबो डनेसन खालामनो थाखाय खावलायहरदों। गोजोन्थों, खुलुमबाय।